खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोननो मोनसे राजखान्थियारि रादाब बड'लेण्ड बुब्लियाव होनो नागिरदों आसामनि मन्त्रि बिथां अश'क सिंघालआ गोख्रों बाथ्राजों सोंखारिनायखौ नुनो मोन्दों बिथाङा गोख्रों बाथ्राजों सोंखारिदों बे समाव बिथाङा बुंदों जे हाग्रामा महिलारि दैदेननाय जे बिपिएफ राजखान्थि हानजाया गैला जोबस्रांलांबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां अश'क सिंघालआ क'क्राझार आरो उदालगुरियाव बे समाव सासेबो बिपिएफ गैला होननानै बाथ्रा बुंदों बिथां अश'क सिंघालआ ক'ত বিপিএফ আছে ৰে ক'ত বিপিএফ নাই ৰে क'क्राझार उदालगुरिते बिपिएफ নোহোৱা কৰি দিলো बे समाव बिथाङा बाथ्रा बुंदों क'क्राझार आरो उदालगुरियाव बिपिएफ गैला बहा नुदों बिपिएफ खौ सोंथि खालामदों बिथां अश'क सिंघालआ बहा नुदों बिपिएफ गैला जोङो माब्लाबानो बिपिएफ खौ बै समावनो बिथांमोनखौ फोजोबस्रांबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां अश'क सिंघालआ मन्त्रि बिथां अश'क सिंघालआ बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोन्दों आरो बिथाङा बुंदों जेराव क'क्राझार आरो उदालगुरियावनो बे समाव बिपिएफ गैला अब्ला जोंनि ढेकियाजुलियाव माबोरै बिपिएफ फैनो क'क्राझारते নোহোৱা হৈ গ'ল এতিয়া ক'ত ঢেকিয়াজুলিত বিপিএফ আহে क'क्राझारते নোহোৱা হৈ গ'ল এতিয়া ক'ত ঢেকিয়াজুলিত বিপিএফ আহে बहा बिपिएफ दं बेवहाय बिपिएफ गैया होननानै बाथ्रा बुंदों बिथां अश'क सिंघालआ आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावदों बे समाव गोख्रों बाथ्राजों बिथाङा बुंदों जे क'क्राझाराव बिपिएफआ नैथि मासियावबो थानाय नङा होननानै बुंदों क'क्राझार लकसभायाव थामहिनबा बिपिएफनि जे बिजाथि खाम्फा बरगयारी बे खाम्फा बरगयारीया क'क्राझाराव नैथि मासियावबो बिथाङा थानाय नङा होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों बिथां अश'क सिंघालआ মানে हाग्रामार पार्टी बिपिएफ तो 2 নম্বৰতো নাথাকিব क'क्राझारत बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों क'क्राझाराव लकसभायाव जयन्त बसुमतारी थामहिनबा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीया देरहागोना रोखा होननानै बाथ्रा बुंदों बिथां अश'क सिंघालआ आरो बेनि अनगायैबो बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों बिथाङा बुंदों बे समाव क'क्राझार आरो उदालगुरियाव बिपिएफआ बै समावनो गैला जोबस्रांबाय होननानै बुंदों बहा नुदों बिपिएफखौ होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों बे समाव थारैनो सोंथि सिखांदों क'क्राझार आरो उदालगुरियाव बिपिएफआ जिर' जाबाय नामा बिपिएफ गैला नामा बिथां अश'क सिंघाल बुंनाय बायदि बे मोनसे गिदिर सोंथि आरो बे समाव दरं उदालगुरि आरो क'क्राझाराव माबायदि देरहासारगोन बिपिएफआ बे मोनसे नायनो गोनां बाथ्रा आरो गुबुन फारसेजों जे ढेकियाजुलि थामहिनबा बिथांनि जे बे बियाबाव माबायदि सोलिगोन माबायदि बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजाया बे समाव केम्पेइन खालामगोन थामहिनबा बिथांमोनाव थांगोन बे मोनसे नायनो गोनां बा थामहिनबा बिसायख'थि फोसावदिंनाया माबायदि जागोन बेखौ उनावसो मिथिगोन बे समाव नोंथांमोननो जे अश'क सिंघालआ जे बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों ক'ত বিপিএফ আছে ৰে ক'ত বিপিএফ নাই ৰে ক'ত বিপিএফ আছে ৰে বিপিএফ क'क्राझारते নোহোৱা হৈ গ'ল এতিয়া ক'ত ঢেকিয়াজুলিত বিপিএফ আহে আমি क'क्राझार उदालगुरिते बिपिएफ নোহোৱা কৰি দিলো তাতেও দুটা আমাৰ মিত্ৰজোঁট পাৰ্টি বহুত ব্যৱধানত জিকিব মানে हाग्रामार पार्टी बिपिएफ तो 2 নম্বৰতো নাথাকিব क'क्राझारत ক'ত বিপিএফ আছে ৰে ক'ত বিপিএফ নাই ৰে ক'ত বিপিএফ আছে ৰে বিপিএফ क'क्राझारते নোহোৱা হৈ গ'ল এতিয়া ক'ত ঢেকিয়াজুলিত বিপিএফ আহে আমি क'क्राझार उदालगुरिते बिपिएफ নোহোৱা কৰি দিলো তাতেও দুটা আমাৰ মিত্ৰজোঁট পাৰ্টি বহুত ব্যৱধানত জিকিব মানে हाग्रामार पार्टी बिपिएफ तो 2 নম্বৰতো নাথাকিব क'क्राझारत ক'ত বিপিএফ আছে ৰে ক'ত বিপিএফ নাই ৰে ক'ত বিপিএফ আছে ৰে বিপিএফ क'क्राझारते নোহোৱা হৈ গ'ল এতিয়া ক'ত ঢেকিয়াজুলিত বিপিএফ আহে আমি क'क्राझार उदालगुरिते बिपिएफ নোহোৱা কৰি দিলো তাতেও দুটা আমাৰ মিত্ৰজোঁট পাৰ্টি বহুত ব্যৱধানত জিকিব মানে हाग्रामार पार्टी बिपिएफ तो 2 নম্বৰতো নাথাকিব क'क्राझारत गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड 2D साइनबोर्ड आर्क्राइलिक ट्रफी एसिपि पैनेल नेम प्लेटार्स रेट्र रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन
बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस आर्क्राइलिक लेटार काटिं MDF जालि काटिं लग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।